जों तामोनि इंडिजिनियस डे सेलिब्रेट माथाय जोंहाबो सिनानि जोंनि बेलाय नांगौमानि जोंनि दरकार सिनानि जों 9 तारिख अगस्त प्रत्येक बोसोरावनो बिसुब्रुम जों सेलिब्रेट खायो इंडिजिनियस डे तामनि हिंगाय 9 अगस्त हानि बुसा हाव पुइला यात्री दुई ओ हानो बरम दुई ओ हानो जों अबनि बाग्रा नै हिंजामारि बागै ओ इंडिजिनियस डे सेलिब्रेट खाजागौ जोंहा हानि बुसा हाव जों जे जागाव दं जारा जोंनि इंडिजिनियस जोंनि अरफे तिप्रासा होनजागौ गोबांमा कान्ट्रि अंके गोबांमा बुमुं दङ जोंहाय आरो साकनो जों तिप्रासा होननाय बसिगौ जों अरनि इंडिजिनियस जों अरनि हानि बुसा तांगै हिंजा कारण के जों अर बुनिसाय सेकां यात्री दिफायगा बुनिसाय सेकां जों अर हानि बाग्रां फायगा आमबो जों हानि बुसा होनजागौ ओमफ्राय हानि बुसानि दायित्व ताम दंनाय रेसपन्सिबिलिटी ताम दंनाय जोंनि विजन ताम दंनाय जोंनि फ्यूचर ताम जोंनि आगिनि सिरिसिटि ताम आबो सिवो आबो सालायै जों बुसकांगो माहिमलायनाय जों कम्युनिटी उनखा जोंनि पिलार जों जेफोर नक सोनाम जों आफोर पिलार पाला जेता हिमलाय जों आबो सोनाम लायो पाला जों तांनि काय नक न रागना बागै जोंनि सोसाइटी जोंनि कम्युनिटी न रागना नि बागै हिंके जोंनि दफा जोंनि सोसाइटी जों पिलार नि मा बासानाय पिलार गै साबो नों आंहाय तिप्रासा दफानि जरा हानि बुसा होनजानाय कम्युनिटी नि जरा हेड दंनाय बो ब्यूरोक्रेसी ओपन तंगमानो बो राजनीति ओपन तंगमानो बो खेतो खाइ चाले को नंगिमानो के हानो चिनियो सोसाइटी नो रागलिनानि चिनियो दफानो ग्राक हैनानि आबुनि पिलार का कम्युनिटी तिनि जत तो मिलि हुए और खातम खाजा खाइ प्रोग्राम खाइलेमानि और कोनो पॉलिटिकल पार्टी इन्वॉल्व करे कोनो खजा पसंद कुबो हिलाया जोंरो तामंनि फाइ हानि बुसा तिप्रासांनि फैयो हामिया मानिनोबो जों खिबिनानि काहाम मानिनोबो जों नारनानि अबसि चिनि सिनिमुं तिप्रासा नि बुकुको फाइगेसे बुसाको बुसबां जेता जों साक्सेर माकाव माने बुगुं बासो माने अब चिनि बुसाको चिनि मेंटालिटी चिनि बख्रबा खाबना नांगौ तिप्रासा होनदे चिनि एकदम बुकुं जुबै थांना नांगौ कारण ननो हानि बुसा हानि मालिक नों नोंसे सिनिमुं रिजाखा आंबोगै नरब तनो कइनाय जोंनि दायित्व जोंनि रेसपन्सिबिलिटी जोंनि फ्यूचर जेनेरेशन नबो जों आगि जोंनि नाना थागु संतामो फोरोंङै गलां जोंनि सिरिसिटि तामो आबोनो जों फ्यूचर जेनेरेशन न फोरोंङै गलांनानै बर'नो जोंनि सिरिसिटि तामो जोंनि आगिनि पास जोंनि हिस्ट्री तामो सिरि गलांनानै जोंनि दायित्व आमबोनो आंबो तिनि खरचा अबनि दायित्व अरो पार्टिसिपेट खाइनाय आंबो समाजनो तिसानानि जोंनि दफानो रागिनानै हिने आंबो जेहेतु अ फिल्ड फाइगा अ याम रिसेका अ लामो रमका नरबो आबो हाइगेनो जानि जे मानसा जानि जे कैपेसिटी लेवल चुक्तै जे मानसा दफानो बुसकांगो ति साइतलांना बागै बुसकांगो दफानो भागे ग्राक खाइतलांनाय जोंनि समाजाव हामिया चायानो बाहायके खिबिवै काहामनो बाहायके फोरोंङै गलांनाय फ्यूचर जेनेरेशन न आबोनो सिरिनानि बागैसे जों अबो हायके प्रोग्राम काहाम खाइ मा थायो दिनै जरा फाइ मानजा फाइनेनो बेलाय बेलायानि पाइफाया हामबाय जरा ब्यूरोक्रेट्स फाइनाय जरा हदानि अकरा फाइनाय जरा सोशल एक्टिविस्ट नि जरा फाइ दंनाय जरा प्रोग्राम में पार्टिसिपेट खाने
ani bukhan ani pai ya hambai norok phai se program hinjago norok do phanoti sabui telangnai a mentality tongmani bage se tiprasa tabu bok kathang tongo future bo chini tiprasa no chung bahke kharak khai thanai chini future generation no chung tamo chini mungri kalang manai 10 বছর পরে নিনিমক খান তংলা মাছনা বিরক মাছনা করাই মালিক তাই মালি Traditional day of the walls in its Tamni Bagay Osano 15 million. There is 40.5 crore. About around 6% of the world population. Saimana Thankai, indigenous to Farok, 90 countries. They